दिनै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र आलासि न'आव 12:30 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB जों मोनसे गोनांथार सावराय जथुम जानानै थाङो। बे गोनांथार सावरायनायाव NDFB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो साबा सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोसे सा 56 NDFB रेहाय होनाय आरो बारग' NDFB फोरनि NIA केस नांनायफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रिजों थख'यै सावरायनाय जायो। बारग' NDFB नि हाइनास आरो नन लाइनास मोननो थांनाय आद्रा रिहेबिलिटेसनफोरखौ मोनफुंनायफोरखौ सावरायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया CBI आरो NIA फोरनिसिम रिक्वेस्ट खालामो बिथांमोननि दिन्दां जाना थानाय केसफोरखौ कनसिडार खालामना होनो। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय मोनसे हानजा आरो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिनि मोनसे हानजाया बाहागो लायो। लोगोसे सावराय जथुमावनो अनजालि दैमारि आरो MLA जयन्त बसुमतारियाबो बाहागो लायो। सावरायलायनाया जोबोद मोजां जादों होनना मिथिना मोन्दों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।